लोगोफोरनो बोरमा बेदर संनो हा बोरमा बेदर नानोसै एसे ओमफ्राय नै बेखौबो नानोसै ओमफ्राय नै थौसियावसो देदोंहाय माबा माबिफोरखौ वाव नाजोबगोन आं गासिबो बेयावसो ओमफ्राय बेखौ नाग्रोनोसै एसे लागायग्रोनोसै नानायथ' होना बेखौ लागायनायसो होनो संख्रिजों बानलु मस्ला मस्लि नाग्रोबाय नै कालार होबाय एसे टारमारिक ना टारमेरिक होनो हलदिया जलखिया निमक डाल के बहुत अच्छा ऐसे नाबाई किया है और हम मास्टर ऑयल डालेगा ये तो मास्टर ऑयल नहीं पतंजलि का राइस ऑयल चलो पतंजलि राइस ऑयल इसको हम डाला फिर हम इसको नाबाई करेगा नाबाई किया है नाबाई को हिंदी में क्या बोलता है मुझे नहीं पता कोई लोग बताए तो कमेंट में कमेंट कर देना राइस ऑयल डाल दिया चलो हो गया बोरमा बेदर माखा ओइ लोगोफोर बोरमा खासिनि मेजेम नै माखा जानोसै मादैया माखा बोरमा खासि जानोसैलाय नै मादैया माखा बोरमाखौ ओरैनो दालायनोसै बिदिनो भिडिअखौनो खेबनो बावलायलाङोहाय आलु होगुलायबाय एवनाया बोरमा बेदरा साइज जाखाबाय मोदोमजोबखाबायलै लोगोफोर बोरमा बेदरा आइ हटेलनि बायदि मोदोमजोबखाबाय मस्ला होबाय जोंहा बोरमायाव गरम मसाला मीट मसाला सब डाल दिया रे हमारा मटन चिकन रेडी हो गया मटन चिकन एंड पोटैटो ऐसी ही ग्रेवी बनाया उदां गोसो आंनि मानो जायो हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय बोरमा बेदरजों आलुजोंहाय लोगोफोर आरो जि गुदुं दासो मोनदों ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै सामब्राम गुफुर दरसे होदों बोरमा बेदर लोगोफोर बोरमा बेदर मटन चिकेन आयै इमान गुदुं गुदुंथार दांनानै जानो हागोन ना हाया ग्रेभि संदों लोगोफोर ग्रेभि आक्रमण होथारनोसैलाय मादैया बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो बोरमा बेदर लाय लोगोफोर सिबायलाय मादैया बानलुआ मोजां नङा बे बानलुआनो मोजां नङा थाइनैबो मटन चिकेन लोगोफोर
Pandai mana tu sanunga. Jalan ni ya. Kuzbini ya isme. Alu wa panwana ang san baile. Spa panwana alu wa ke. Jangan mah, sambarang kuma gas pergi haye, anggan spa. Haha, maka. Ma banlu gera nainan lablay ang nun. Banluan tawa le. Banluan kesanunga bangsan bayi. Banluan ay sibalua, karja baisang. Salah udah. Berat ke kalau datang Bwrma berat. Banlu habis itu sah. Sambarang gufuran hai karli, onion, rosn. Sambarang gojaku pias, sambarang gufurku onion hono nama English. Sambarang gufurku onion, sambarang gojaku pias. Birat goथाव जाखादों. आं ओरैनो ग्रेभिल' संदोंना. आं होनना लागासिनो बोरमा बेदर संनायखौ. लोगोफोर बोरमा बेदरखौ दिनै आदैसो संदों दे, आं मिसाखौ बुङा. आदैया बिराद गोथाव संनो रोङो. आंनिफ्राय गोथावसिन सङो आदैया बोरमा बेदरखौ. आदैखौ संहोदों आं. नों सं होननानै. बिराद जाया एवफ्लेयो, गोबावजों खेबसे संनाय नालाय मालाय बिराद गोथाव सङो आदैया. Banlu goथावथार. जादों. दुन्दिया.
जा गुदुंथारलै मेजेमनि बोरमा मेजेमखौ आं जि गोथाव मोनो गोलैलायबाय जा बुरजा बेदर जाबाय आं